खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै ख्रिस्टियान धोरोमारिफोरा गोथार बर'दिनखौ फालिगोन। बर'दिनखौ लानानै ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि गेजेराव गोबां रंजानाय फैगोन। नाथाय थांनाय सानखालि मोनसे सोंखारि जाथाव आरो इनाय जाथाया सोमजिदों आसामनि नलबारि जिल्लायाव, जेराव गोथार बर'दिननि माखासे सोमोन्दो गोनां मुवा बेसादफोर फाननायखौ लानानै हेंथा दिन्थिफुंदों विश्व हिन्दु परिषद आरो बजरंग दलआ। बिथांमोना नलबारियाव बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिनो होनाय नङा होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बे हुमखिया नलबारि जिल्लानि बजरंग दलनिफ्राय फैदों। बुधबारखालि बजरंग दलआ गिबिसिनै नलबारि टाउननि गेजेराव बर'दिननि मुवा बेसाद फानग्रा गलाफोराव सिग्रोमदोंमोन आरो नलबारि जिल्ला बजरंग दलआ क्रिसमासनि समाव टाउन सेन्टाराव थानाय दिगम्बर जैन मन्दिरनि मोखाङाव फाननो थाखाय दोननाय गोबां मुवाफोरखौबो बोखारनानै अर सावनानै होयो। बजरंग दलआ बर'दिननि मुवाफोरखौ फाननो नाङा होननानैबो खावलायो। बेनि अनगायैबो नलबारि जिल्लानि गोबां शपिं मलफोराव फाननो थाखाय दोननाय बर'दिननि मुवाफोरखौ दिहुननानै लामाफोराव सावना होनाय जादों। बेल' नङा, बजरंग दलनि नलबारि जिल्ला इउनिटनि सोद्रोमाफ्रा सोनाब नलबारिनि पानिगावआव थानाय सेन्ट मेरि इंलिश स्कुलाव हाबफैदोंमोन आरो बर'दिननि फालिनायखौ बन्द खालामनो दाबि दैखांहोयो। बजरंग दलनि नलबारि जिल्ला इउनिटनि सोद्रोमाफ्रा फरायसालियाव क्रिसमास फालिनायनि साखाफारा जानायखौबो फोजोबस्राङो। क्रिसमासनि सिगां विश्व हिन्दु परिषद आरो बजरंग दलआ जय श्री राम होननानै फरायसालिनि लांगोनायाव स्लगान होनायखौबो नुनो मोननाय जादों। आरोबाव फरायसालिनि लांगोनायाव थानाय जिसुनि मुसुखाखौ सिफायो आरो बर'दिननि फालिनायनि थाखाय थियारि खालामनाय गासैबो मुवाफोरखौ सिलिंखार खालामो, बेखौबो अरजों सावनानै होयो। बे इनाय हाबा मावनायखौ खुंथाय सोरखारा मा राहा लागोन उननि समासो फोरमायसिगोन। समबारनिफ्राय कार्बि आंलं जिल्लायाव सोमजिनाय थासारिया मोजां थासारियाव फैदोंब्लाबो मंगलबारखालिबो पुलिसनि गुलि गावनायाव जोखोम जानाय सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। मंगलबारखालि केरानियाव पुलिसनि गुलि गावनायाव जोखोम जानाय सानै सोमावसारगिरिखौ बुधबारखालि फाहामथायनि थाखाय नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जायो। गिबि फाहामथायनि उनाव सानैखौबो बुधबारखालि नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, नाथाय उनाव सासेखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटी दैथायहरनाय जादोंमोन होनना मिथिमोननाय जादों। नगाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनजानाय सानै सुबुंनि मुङा फारियै तिनति तिमं आरो मुक्रा तेरन होनना मिथिमोनदों। तिनति तिमंनि न'आ दंगामगनिफ्राय पुलिस थानानि सिङाव थानाय केर'नि कलंआव। फारसेथिं गुबुन जोखोम जानाय सुबुङा मुक्रा तेरन, जाय दंकर इंले गामियाव थायो। तिनति तिमंआ दासान्दि नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। बेराफारसेथिं सानै सोमावसारगिरि जिउ खहा जानाय नखरनो 5 लाख रां होगोन होननानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल सोरखारा फोरमायदों। कार्बि आंलंआव जानाय दुखुनांथाव जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै अल बड' स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा एबसुआ सोरखारखौ थाबैनो ओनसोलाव गोजोन लाबोफिननो थाखाय खामानि मावनो खावलायदों। मैया क'क्राझार जिल्लानि बागानसालियाव थानाय एबसु मिरु मावख'आव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङोदि बेफोरबादि दुखुनांथाव आरो हिंसायारि जाथाय जानाङामोन। बे दुखुनांथाव समाव बिथाङा बुङोदि एबसु आरो बड' सुबुंफोरा कार्बि आंलंआव थानाय कार्बि सुबुंफोर, जायगानि थागिबि आरो असमिया किलुनजिया हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनांगौ होननानै बाथ्रा दैखांदों। 6थि फारिलाइ थामोनथा हारि मोनथाय आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेनि रैखाथिनि थाखाय खामानिनि सायाव बिबुंथि होनानै दिपेन बर' बिथाङा बुंनाय बादिब्ला कार्बि आंलं, डिमा हासाव आरो BTC फोरा जयै खामानि मावनायनि सम जाबाय। हिंसानि राहा लायालासे एबा आयेनखौ गावनि आखायाव लायालासे सुबुंदारारि राहाजों गोजोन थासारिजों सोमावसारनायखौ खुंफुंनांगौ होननानै बिथाङा बुङो आरो बे हिंसायारि जाथायाव सानै कार्बि सुबुंनि जिउ खहा जानायनि सायावबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथाङा जाथाया मानो जादों बेनि सायाव फोरमायो। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव सासे बांलादेशी आइजोखौ हमदों। बिथांनि सायाव बांलादेशनिफ्राय फैनाय मोनसे रेकेटआव लोब्बा थानायनि अजद होनाय जादों, जेराव दालालफोरा इन्डियान आधार कार्ड बानायनानै दिल्लीयाव फानदोंमोन। गुबुन हादोरनि आइजोआ दिल्लीनिफ्राय खारलांदोंमोन आरो कचबिहार जानानै गौरीपुराव सफैदोंमोन। दासान्दि गौरीपुर पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं।
मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेशनि आइजो रुबियाया भारताव फैनानै जुमुराय मुं लादोंमोन। मख'नो गोनांदि गासै जाथायाव गौरीपुरनि पपुलर हस्पिटाल मुंनि गंसे प्राइभेट नार्सिं हमनि आखायाव दं होननानै सन्देह खालामनाय जादों। कचबिहार पुलिसा आइजोखौ गौरीपुरसिम दैथायहरनाय जादों आरो पुलिसाबो बेनि जाहोनफोरखौ नायबिजिरगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय आइजोनि सायाव खामानि मावनायनि मुङाव सा 9 सुबुंखौ भारत हादराव फाननायनि अजद होनाय जादों। मख'नो गोनांदि भारत बांलादेश सीमायाव दिनैसिमबो बांलादेशनिफ्राय भारत फारसे आयेन बेरेखायै हाबफैनाया सोलिगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। खारखोमानानै थानाय भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहखौ थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों तेजपुर मुलुगसोलोंसालिनि मावथिफोरा फिन आरोबाव मैया मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोख्रों धरना होदों। मख'नो गोनांदि दानथामसिम फोरोंगिरि, फरायसा आरो मावफारियाफोरा खारखोमानानै थानाय भाइस चेन्सेलरनि हेंथायै सोमावसारनायनि उनावबो मिरु सोरखारनि सोलोंथाइ बिफाना जेबो राहा लायाखै। थांनाय दान मोनथामनिबो बांसिन सम सोलिबाय थानाय जेंनानि सायाव मुलुगसोलोंसालिनि सोलोंथायारि आरो खुंथायारि मोन्नैबो बिथिङाव गोब्राब दिदोमथि सोमजिदों। बे बेलायाव हेंथा सोमावसारनानै आरो सोलोंथाइ बिफाननि आखाइ होयैनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै सोमावसारगिरि बिथांमोना बुङोदि फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो मावफारियाफोरा सम बादियै राहा लानो थाखाय मिनिस्ट्रिनि खाथियाव गले गले थांदोंमोनब्लाबो मिनिस्ट्रिनि सिरि थानाय आरो खामानि मावनो हायैनि थाखाय केम्पासाव रागा जोंनाय आरो गोसो बायनायखौ बांहोदों। गुबुन फारसेथिं तेजपुर मुलुगसोलोंसालि इमप्लयिज एस'सिएशननि आफादगिरि डक्टर गौतम कुमार शर्मा बिथाङा बुङोदि दानथामनिबो बांसिन सम सोमावसारनायनि उनावबो मुलुगसोलोंसालिया सोलोंथाइ बिफानजों लोगो नांनानै दासिमबो भाइस चेन्सेलरखौ बोखारनो हायाखै। गुबुन फारसेथिं तेजपुर मुलुगसोलोंसालि साख्रिआवलाफोरनि गौथुम आफादगिरि डक्टर गौतम कुमार शर्मा बिथाङा आरोबाव बुंबावनाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा मावख'आरि खौरां मोननाय जायाखै आरो जायनि जाउनाव सोलोंथायारि आरो खुंथायारि बेंगुरा जानायनि जाउनाव मुलुगसोलोंसालिनि सरासनस्रा खामानिया गाज्रियै गोहोम खोख्लैदों। बे बेलायाव गौथुमा सोलोंथाइ बिफानखौ मुलुगसोलोंसालिनि सिङाव मोनसे सुबुं दारारि आरो आयेन बादियै खुंथाय खान्थि लाबोफिननो थाखाय थाबैनो राहा लानो खावलायदों। गुबुन फारसेथिं आफादनि गाहाय नेहाथारि पार्थप्रतिम चौधुरीया बुंनाय बायदिब्ला जेब्लासिम दाबिफोरखौ सुफुंनाय जाया आरो केम्पासाव सरासनस्रा थासारिफ्रा मोजां जाया अब्लासिम सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना फोरमायदों। आसाम सोरखार आरो BKWSनि खुंथायनि गेजेराव रिभिउ मेल खुंदों। बर' कछारी गावखुंथाय परिषद आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि गेजेराव माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै रिभिउ मेल खुंदों। बे जथुमखौ मासि आजावनानै दैदेनो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। जथुमायाव गामि थालांनाय फोसावनाय, खुंथायारि आरो मावफारियाफोरनि गोनांथि, जौगाखां मावथांखिफोरनि थाखाय रां राननाय, BKWSनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बर' गामिफोरखौ सोसननाय आरो इनफ्रास्ट्राक्चार आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव नोजोर होनाय जायो। मावख'गिरिफ्रा बुङोदि काउन्सिलआ दैखांनाय दाबिफोरखौ नायबिजिरफिननाय जागोन आरो सोरखारनि नेम आरो नेमखान्थि बायदियै गोनांथार एबा नांगौथार राहा लानाय जागोन। बे जथुमायाव BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा CM मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो AIनि मददजों माखासे गाज्रि नोजोरजों भिडिअ खालामनाय, माखासे गनायजाथाव सुबुंफोरनि सावगारिफोरखौ लानानै समाजनि गाज्रि नायथावै सावगारि एडिट खालामनाय एबा भिडिअ खालामनायफोरखौ दासिमबो गोबां ससियेल मिडियायाव पस्ट खालामनाय, शेयार खालामनायखौ नुनो मोनबोगासिनो थादों। बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों फिन आरोबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो BTRनि बारग' CM प्रमद बर' बिथांमोननि सावगारिखौ लानानै फिन आरोबाव मोनसे गनायजाथावै सावगारिखौ पस्ट खालामदों, जेराव AIनि मददजों खालामनानै मोनसे गनायजाथावै पस्ट खालामदों समाजारि बिजोङाव, जेराव फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनाय बायदिब्ला सानैबो मोनसे पस्टआव थानानै बुलायनायखौ नुनो मोनदों, जेराव बे सावगारिया थामहिनबा बे भिडिअआ नंखाय, जेराव AIनि मददजों खालामनाय होनना मिथि मोनदों। कार्बि आंलं जिल्लानि थासारिया लासैनो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों। पुलिसआ बेखौ सामलायनो हायाखै। मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै होदों। सोमावसारगिरिफोरनि गाग्लोबनायाव दासिम सा 40निबो बांसिन पुलिस जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों। गुबुन फारसेथिं सानै सोमावसारगिरिनि जिउ खहा जानाय खौरां मोनदों।
थांनाय 22 डिसेम्बर खालारखालि सोमावसारगिरिफ्रा तुलिराम रंहांनि न'आव अर सावना होदोंमोन। बेनि उननिफ्राय 23 डिसेम्बर खालाराव सोमावसारगिरिफोरजों सावरायनाय जादोंमोनब्लाबो थासारिया फिन आरोबाव दुंहाव जाफिनदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला रैखाथि हान्जाफ्रा फुंनि 8 रिंगानिफ्राय दिनै जिल्लायाव जाथाय जानाय जायगाफोराव गोख्रोङै सामलायदों। थांनाय सानखालि गोबां लाइमोन सोमावसारगिरिफोरखौ थामहिनबा सोमावसारनायाव लोब्बा थानाय कार्बि हारिनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनायनि उनाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा बुङो दि सोमावसारगिरिफ्रा उखैहाब सोमावसारनायखौ बोखारनो आरो मोनथाम हान्जायारि सावरायनायाव बाहागो लानो थाखाय राजि जादों। कार्बि गावखुंथाय गौथुम आरो हादोरसा सोरखारनि गेजेराव 26 डिसेम्बर खालाराव मोनथाम खोलोबनि सावरायलायनायनि हाबाफारि लानाय जागोन। फारसेथिं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुङो दि थासारिखौ सोरखारा मोजाङै नोजोर होगासिनो दं। गिबि मन्त्रिया बे दावराव दावसियाव सानै सुबुंनि जिउ खहा जानायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय सुबुंफोरनि नखरफोरनिसिम दुखु फोरमायहरदों। गुबुन फारसेथिं कार्बि आंलं जिल्लानि गासै गिर्जा आरो आफादफोरनि जथाय प्लेटफर्म इउनाइटेड क्रिस्टियान फरामआ 22 डिसेम्बर खालि केर'नि आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोराव जालांनाय जाथायनि सायाव गोथौयै दुखु आरो दुखु मोननाय फोरमायदों। माखासे सोमावसारगिरिफोरखौ हमनायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनायखौ नोजोर बोनानै माखासे रागा जोंखांनाय सुबुंफोरा कार्बि आंलं गावखुंथाय आफादनि गाहाय मावफुं सोद्रोमानि न'आव अर सावनानै होदोंमोन आरो गोबां गलाफोरखौ बुफाय बुसि खालामनाय। बेफोर जाथायखौ दुखु मोननाय फोरमायदों। इउनाइटेड क्रिस्टियान फरामआ सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलं जिल्लानि मोनफ्रोमबो नोगोरारिफोरखौ जायखिजाया रोखोमनि हिंसायारि खामानिनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। लोगोसे जायखिजाया रोखोमनि हेंथा सोमावसारनायखौ सुबुंखान्थि आरो गोजोन आदबजों सुफुंनांगौ एबा सामलायनांगौ होननानै खावलायदों। दिनै फुंबिलियाव मिथिनो मोननाय जादों दि सोनाब कार्बि आंलं जिल्लानि केर'नियाव थासारिया गोजोन आरो दबथायनो हादों। जेबो लुबैथाव एबा गाज्रि खामानि मावनाया जाया, बेनि थाखाय राहा लानाय जादों होनना फोरमायदों माखासे आफादफोरा। आसामनि सावथुन मुलुगनि गोबां जारिमिनखौ सिफायनानै आरो दिनैसिम गोग्गानानै सोलिबाय थानाय आसामनि बयजोंबो अनसायजानाय मोजां मोनगिरि रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालिया दासिमबो बयजोंबो अनसायजादों। जुबिन गार्गनि नाजानायाव आसामनि गिबिसिन देंखोआरि सावथुन बानायनाय जादोंमोन। नाथाय जाय सुबुङा गावनो बे सावथुनखौ दिहुनदोंमोन, बे सावथुन दिहुनगिरि एबा देंखोगिरिया दिनै गावनो सावथुनखौ नुनो मोनासै। मख'नो गोनांदि बिथाङा आद्रा थानाय खामानिखौ फोजोबनो थाखाय 4थि नर्थ इस्ट इन्डियान फेस्टिभेलआव बाहागो लानो थाखाय सिंगापुराव थांदोंमोन। नाथाय बे दावबायनाया बिनि जोबथा जानानै थांदोंमोन। बिथांनि सिमांखौ बयबो जेरै लुबैदोंमोन बेखौनो मोगथां महर होदों। आगुआव थांखि लानाय बायदियै बिथांनि सिमांनि प्रजेक्ट रय रय बिनालिखौ 30 अक्ट'बर खालाराव रिलिज खालामनाय जादोंमोन। रय रय बिनालिखौ 5 कौटि रांजों बानायनाय जादोंमोन, जेराव फोसावनायनि 53 सान सिगाङाव बे सावथुना बक्स अफिसाव जाफुंसारदों। जेराव रिलिजनि सानखालिनो बे सावथुना 1.85 कौटि रां आरजिनो हादोंमोन। नैथि डाटानि बायदिब्ला बे सावथुना दासिम मुलुगनाङैनो 35.85 कौटि रां आरजिदों। एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गावनि फैनो गोनां बर' सावथुन लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव लानाय माखासे सावगारिखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै होदों। जेराव थांनाय सानब्रैसो सिगाङाव बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला बिथांनि फोसावनायाव गोबांथार सावगारि सेबखांनायखौ बिथाङा पस्ट खालामदों। जेराव बिथांनि पस्ट खालामनायाव गोबां अनसायगिरि एबा मोजां मोनगिरिफ्रा बिथांनि फैनो गोनां सावथुनखौ नेनानै दं होननानै बिथांनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरदों आरो लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव लानाय माखासे ब्रेक मोननायनि समफोराव माखासे सावगारि सेबखांनायखौ बिथाङा गुवारै फोसावदों। जेराव बिथाङा लिरनानै फोसावदों दि लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआव ब्रेक मोननायनि समफ्राव गोदै गोसोखांथि। जेराव बिथांजोआ केपसनाव बेबादि लिरनानै फोसावदों, ब्रेक टाइम डिउरिं द शुटिं अफ बर' फिल्म लाइट केमेरा एक्शन। हादोरनि गेलेमु मुलुगनि थाखाय मोनसे लाजिनांथाव जाथाया सोराङाव फैदों। उत्तर प्रदेशनि गरखपुराव जानो गोनां नेशनेल स्कुल खमलायनाय बादायलायनायाव बाहागो लानो थांनाय उरिष्यानि सा 18 जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा रेलगारिनि जेनेरेल कम्पार्टमेन्टनि खिखरसालि सेराव जिरायनानै दावबायनो गोनां जादों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला गेलेगिरिफोरनि थाखाय कनफर्ट टिकेट गैयिनि थाखाय बिथांमोना गासै दावबायनायखौ जोबोद साखोन सिखोन गैयै आरो रैखाथि गैयै आबहावायाव थांनो गोनां जादों। बे दावबायनायनि फट' आरो भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। बे जाथायनि उनाव खायसेया सोरखार आरो गेलेमु बिफाननि गोख्रों सांग्रांथि गैयैनि सायाव सोंथि दिखांदों आरो सुबुंफोरनि रागा जोंनायनि फिननायाव उड़िसानि फरायसालि आरो सुबुं सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि नित्यानन्द गान्धाया बिबुंथि लाखिदों दि बिथाङा बे जाथायखौ दुखुनांथाव होननानै बुंदों आरो दायनिगिरि बिबानगिरिफोरनि हेंथायै गोख्रै आरो गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। बिथाङा आरो रायजोनि गोग्गाथाव गेलेगिरिफोरनि सायाव बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनायखौ जायखिजाया थासारियावनो सहायनाय जानाय नङा। खमलायनाय बादायलायनाया उत्तर प्रदेशआव 8 दिसेम्बर खालारनिफ्राय 12 दिसेम्बरसिम जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।